लांदो आदा जों लागोआव मानसि दं सासे बेखौ लांफानांगौ र' आं कल ड्राइभ खालामनि नोंसोर नों मोनलांबाय नों मोनलांबाय बेखौ मोनाखै होनबाय बुङो हेल' खोनाबाय आदा लांनो रायलायहरदो माबा खोनाबाय गुमै नोंखौ लायनांगौ दा ओमफ्राय माबा मा होनो बेहाय 2200 थाखा बिदोंमोन न'खौ नागिरबा मोनाखैबा दाबो नोङो सालाखा हाबसननानै लांफैदोंलै मोनखायोलै मोननाया आगोलनो 100नि रायलायबायमोन लांफैग्राफ्रानो आं मैयानो थांनो माबादोंमोन ओमफ्रायहाय बेंटलाव फैदोंमोन जों सावरायग्रानावहाय खाजुखरि जानोब्रा ओमफ्राय आं हास्लाबनाय नंला दाबो बेंटलाव दं नैबे खामानि होयोबा दा फिसौ थांबानो